खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी टिपखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमायाव मैया बिटिआर सरकारनिफ्राय 1 कोटी रांनि अडिटोरियम हल अन्थाइ खाम्फा गायसनदों। नांगौ कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमायाव मैया बिटिआर सरकारनिफ्राय 1 कोटी रांनि अडिटोरियम हलनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बिथांनि बे हाबाफारि लानायखौ टिपखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म गोजौसिन फरायसालिमानि गोरायुं धनराजन लाल आरो गासै फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसालिमानि सामलाय आफादनि आफादगिरि बिथांमोना गोजोननाय जासिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ। बे हाबाफारियाव बाहागो लानानै एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियोदि गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि माखासे फोरोंगिरिफोरनि थालांनाय पस्टफोरखौ सरकारजों रायज्लायगासिनो दं होननानै आरो बेनि अनगायैबो एमएलए लरेन्स इस्लारिया आरोबाव मा बाथ्रा फोरमायबावो फै जों आबुङै मिथिना लानि। टिपखाय कलेजाव अडिटोरियम 1 कोटी रांनि दिनै मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' फैनानै बिथाङा दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिथाङा बुंदों जे पर्बतजराया जोंनि बर' हारिनि जे सिनायथि होनाय बाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआनो जिहेतु जोनोम मोन्दोंमोन आरो बर'नि फार्स्ट आईएएस अफिसाराबो बे पर्बतजरानि, गतिके पर्बतजराया गोबां बिहोमा दङ बर' समाजाव आरो थांनाय समनि लावथार जे बर'नि सोमावसारनाय बे सोमावसारनायावबो पर्बतजराया गोबां बिहोमा होबाय आरो बेवहाय गागि बर'नि थुनलाइगिरिफोरबो दङ। बे गासैबो बाथ्राफोरखौ नोजोर होनानै पर्बतजरानि जे जौगानाय बे जौगानायखौ बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि जे सरकार बे सरकारा बिथाङा खालामनो थाखाय आखायाव गोबां हाबाफारि लादों। नैबे फरायसालिनि माखासे फोरोंगिरिफोरनि थालांनानै दस्रा दाबसिमबो जाथों बे बाथ्राखौ सरकारजों रायलायबाय थादों। बे थालांनाय जेफोर पस्टफोर दङ बे पस्टफ्रा जाहाथे फिलआप जायो बेनि थाखाय सरकारजों रायलायगासिनो दं।